আর কেন Ini nong kayak kan itu siang ini nunggu kita kayak mama ko जों दिनै त्रिपुरा जौगानाय बुथुक हकतैसा पमां काउन्सिल दिनै लाम्बाटक हेमका थानाय 17 तारिख लंथरायो कायसा सिनि बोरै बासा 16 बयस अंनाय bo romjagoi tokjagoi butul jaka awonai khub khakamo khadu khulago sal borom borom chine ohaike gotona hoi tongo ei Tripura raijogo awone baikhe जों bono kasonai ebong baikhe जों shanti shringkhola khai matongnai awone जों koyo sarkarno ebong bini langma jate shanti khaioi jaga jaga soinatoi bini boma bofa jerokom dukho nangtoi जों haike जों baka khamo baka dukho nago awone जों tahe kasonai okara sakara serok सिक्लारक एवं विभिन्न दफारक जाते जों आइके समाज बा जोंनि दफानो बायदि जों केबिंमंनो जों याकर मावनाय जों अबनो वान सवैनो जों अबते खायो जाते भबिष्यत अबते यानै सरकारनोबो जों अनुरोध खायो जाते अबनो नायकय जारा अबते खायो आइके खायनाय बनो कासगय उपयुक्त शास्ति रना बागै जों दाबिद खायो टंका जों जाना बागै अहागो मासाया मानैया गरिब कांगाल समस्त बरक जों थांनानै नायो हतंनानै नायो किन्तु जों गामखाय जों मातंया दुखु खस्थ दिनै बलं थांखाय बरक फेरेजागो रमजागो बुजागो तकजागो बिररक अनेक दंखाराय मैया अबन बै जों तामाखाय जों कासनानै जों चरंनि सहयोगिता एवं चरंनि सुवासु लाबाय आं चरंआव आंनि बाखानि हामजांमै आफालै अबनो रेड टाइमनि मादार नाथाय सानथि कासमानाय आजोंनो साबै आं चरंआव हामबाय आफालै